हाय लोगोफोर, नै आंनि दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरबाय लोगोफोर। आं नै दिनै मोनसे खामानि मावनो लादों आरोखि ना, बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै आरोखि ना लोगोफोर। आं दिनै थारमाने आइमोननाव आलासि जानो फैदों। मोनबाय बियो, मोदोमसो गारदों। गिदिरानो ओंखाम जाखांना हानसै नामा? थारमाने हमथाग्राबो नांगोन। खान्थालखौ जागोन जों जानाया। गाखोनोसै ओमफ्राय सिखानांगोन ना। नाय लोगोफोर, जोंना खान्थाला मोनबाय आरोखि ना। नायलाय लोगोफोर, जोंनिया खान्थाला मोनबाय आरोखि। सले सले जोगोद फिथाइ दङ। ओमफ्राय जानो लुबैदों आरोखि ना, हाननो नागिरदों ना। देखायलांनो आं नायलायनो खान्थालखौ। नों गाखोनो हाया आबा? गिदिर बेनो, बयबो जानो थोगोन दे। खान्थाल हानदों लोगोफोर नै। मोदोमबाय, बारा ओरै बुना होगारदों ना। दिनै नायसनाबाथ' मोनजानाय नंलामोन गाबोन। हायावसो थलथब गोलैसिगौन बियो। बे गिदिरखाबो खान्थालाबो। नै लोगोफोर, नायलांबाय दा खान्थाला जि गिदिर देरबाय आरोखि। थाइनै जेवजा ने, बै गोथाङाबो गाफानो नागिरो। उदैयावसो खानांसिगोन होनबा। नोङो दिरुंखौ बेलेग दालायजों सारखोनानै लाखा, हमथानो हानाय नङाना। ओमफ्राय दिरुंखौ जों हमथाना लासै आगारनोसै। बे दालाय फिसाजों लाफा, दालाय फिसानि साजों। देन्थायाव खायोबा बै खाथावनाय नङा। ओंख्रि जानो हागोन दे। राद्रायबाय खोमा, बिसङाबो जाजायो जानाया। बेखौ हमथानांगोन र'। दानबाय लोगोफोर नै। नुदों लोगोफोर नै। दा हगारबाय, बुफ्रुनायखौबो देखाय। आयै, दिरुङाथ' गायाखैमोन नै। मोनद्रायबायमोन, आं सिरिखासिगोन होनखादोंमोन ना। सेवनानै मोनदों। एसे जाजागोन नै बिथिंजायना। नायलाय बेहासो दा, बेहासो। नोंहा इयो दानथाव जायाना, जेवजाथारमोन ना, सिथाबनाय, खाथाव जाया। दा नै बेखौ गाननानै लाखानोसै आङो नै। नै बेखौ गाननोसै आरोखि। माबायदि नुदों लोगोफोर? नै बेखौ गाननांगौ जाहैदों आरोखि हाग्रायावबा। र' आबा र'। सेलायलै नोंलाय मानसियालाय। आजायाबो नै, नोंबो एवगोन नामा हाग्राखौ? नोंसिनिजों हाग्रा एवनो नागिरदों लोगोफोर। नै नायलांबाय थादो। नै मेचिनाबो रेडि खाथारसै। हाग्रा एवनो नागिरदों लोगोफोर। अमाखौ र' नायनो र', अमाखौ। नै अमाया मालाय हालौदोंसो।